हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय जों नैबे कार्बि आंलं लांहिन गार्ल्स स्कुलाव थाफैदो लोगोफोर प्रग्रामनि थाखाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जोङो दायो साहा लोंहैनो थांनो नागिरदों हटेलाव। जोङो मिटिं जानाय जायगाखौ नायनो फैदों। Korea. Neydi o nayu parpok gibi. Này dalang haji समायना थाबायबा जोंना दालां औ एफा मोजां हेलासो फरायनै आंनि फेभरेट जोङो दा डाइनिंखौ नायनो थांनो नागिरदों। दहाय आफा बोराइ बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों। कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट बोर्ड साहित्य सभा Indonesia ayo Indi सब Indonesia kejarna माथानि नामा? आगर गैयाव ससुंदा नामा? Ini गस्लाफोरखौ बेसे-बेसेनि हरो नैदि जेन्सनिखौ इन्दिटार ना? पिंक कालारखौ बांसिन मोजां नुदों। दखानफोराबा दख'नायानो दख'ना
इयाव भिन्दिन दंथ' बे मिसिं दानाय बे आखाइजों दानाय मेसिननिया बेसेनि आखाइना बेसेनि आखाइनासो एसे खमसिन आखाइना खमसिन मेसिना बांसिन 2700 आगरफोरा मोजां मोजां आरोना 3000निया खरानो बरिया आगरखा हयदि ओमफ्राय नै इजिया बे दख'नाफोरा बेसेनि 2800 बेखौ ख्रां ख्रां जि मोजां दा आरो गोजौ गोजौआसो गाननो मोजां जागोन आरो बेखौ जों बायदिया गिदिर 1500 1400 1200 कालार मा कालार दं ओइले गाहायनियाबो इन्दिनि नामा आदा इयो गाहायनिया नैबे मिसिनसो इन्दि मिक्स माबा मुगा पाट खोमा इन्दि अरिजिनेलनिमोन जोमग्रा गैला गोमाबाय हरलाय नायनि माबायाव 16,000 फानोमोन 16,000 गोमाबाय थां लकडाउननि सिगां बे शिबफुरियाव जों शिबलाय नङाबा बै बाथौ मिलाव फैदोंना जों गांब्रै लादों गांथाम लाखिबाय ओमफ्राय लांफिननायावनो फारसेयाव अबाव गोमाखो मालाय सोरबा लाबायाखै ना सोरबा लांखो ना जों आरो फिसाबो जायो ने फिसा जायो इस्लाम मोजां दांना नायनोसै लाबोदो नै बिराद मोजां नालाय 12,000 सोबो होलांसै सोरबा लाबा फालदाना लानांगोन आंनो बै अरेन्जखौ हरलाय बे आगर माबा आरोना इन्दिनियानो दाने पियर इन्दि मिसिंजों दानाय इयाव कालार होनानै दायो बेखौ माबागोन खोमा दहगोन खोमा बेखौ नङा बै अरेन्जखौ दहगोन बायदि मोनदां बेहालाय सोरनिजों एखे दामा थांखो साहैनाया एथ' गोबाव जायो नामाब्रा मोजां नङा आलादाखा मोजांमोन आरोना इलाय मा माथानि आयै माथानि ख्रां ख्रांथार गोदोनि आगर बायदि माबा खाफैनाया जि गोदो थाहैबाय नायथ'गोन दे दख'ना लादो गांसे लाजोबदो बेसे इयो बेसे होनदों बेखौ बेसेबांनि माने बायनानै जोमग्राफ्राबो नायदावनोनो हाया लादो मोजां जादों नायलाय गुफुरखौ मुस्रि ओरै फैलाय दे लाखादो नोङो हाबायाव मोजां नुथ' आरो बेसे होनदों वाव 4,000नि नै दाम 4,000 नै 4,000नि दख'ना ओरैबायदि मोजां नुनायावनो मोजां जाखायो फुरा लुबैनानैनो आसा थाबो 4,000नि फुलस्रिया लासिगोन मालाय नै मेदाम जिया जिन्जि खुलिखादो बबेनियाबो क'क्राझार 15 दङ बेसे गोजान ओमफ्राय माजों थांगोन नोंसोरो थांबालाय बिसोरलाय सिगाङाव गेजेराव जिरायना दङ लोगो मोनजोबनानै दहाय मेथाइ खनखांबाय